खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खेबसेबाव आरो बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। सनापुराव होखारनाय हाबाफारिया गिख्रंथाव महर लादों। पुलिसनि गुलिजों सानै सुबुंनि जिउ खहा, गोबां जोखोम। गुवाहाटी सेप्तेम्बर 12 बृहस्पतिबाराव सनापुरनि कसुथलीनि पुलिस आरो थागिरिफोरनि गेजेराव होखारनाय हाबाफारिनि समाव हिंसायारि दाङाबाजि जायो, जायनि जाहोनाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ हैदर आली आरो जुवाहिद आली होनना मिथिनाय जादों, जाय सनापुर जिल्ला देहा फाहामसालियाव पुलिसनि गुलिजों जिउ गोमायो। बे दाङाबाजियाव गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन, जेराव शाहजाहान आली, जायनि आथिंआ गुलि नांदोंमोन, लोगोसे खाजोना बेंखन मावख'गिरि निलुट कटुनियार आरो सासे आइजो कनस्टेबलजों लोगोसे 4 पुलिस मावख'गिरिफोरबो दंमोन। गासैबो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि GMCHआव लांनाय जादोंमोन। बे दाङाबाजिया अब्ला जादोंमोन जेब्ला पुलिसआ जिल्ला खुंथायनि मावख'गिरिफोरजों लोगोसे 100 बिघासो हा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखा थाग्राफोरखौ होखारनो नाजादोंमोन, जेराव सा 150 सुबुंफोर थायो। रिपर्टनि बायदिब्ला, थागिरिफोरा पुलिस मावथिफोरखौ लावथिफोर आरो गोबौ मुवाफोरजों गाग्लोबदोंमोन आरो पुलिसनि गारिफोराव अन्थाइ खुबैनायनि खौरां मोन्दों। बेनि फिननाय महरै पुलिसआ थासारिखौ सामलायनो थाखाय लांदां गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव अजद होनाय बायदियै जिउ गोमादोंमोन। बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो दासिमबो बै जाथायफोरनि सोमोन्दै उफ्रा गुदि खिथा फोसावनो हायाखै, जायनि जाहोनाव गिख्रंथाव गावलायनाय जादोंमोन। कसुथलीनि थासारिया दुंहाव जानानै दं। नैथि खौराङाव दङ। तिनिसुकियायाव NSCM केडार हमजादों, गोबां बिबांनि हाथियार गुलि बारुद जब्द खालामदों। दिगबयआव 12 सेप्तेम्बराव 3 घन्टानि गोख्रों नागिरनाय अपारेसननि उनाव रैखाथि गोहोआ बृहस्पतिबाराव आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेन्ड इसाक मुइभा IM हान्जानि सासे केडारखौ जाफुंसारै हमनो हायो। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ अरुणाचल प्रदेशनि देवपुरी गामिनि थागिरि 28 बोसोर बैसोनि रांआचर चाकमा होनना मिथिनाय जादों। बिथांनाव गोबां बिबांनि गुलि बारुद मोन्नाय जादोंमोन। इनथेम गामियाव साबा NSCN IM केडारफोर थानायनि खौरां मोन्नायनि उनाव आसाम पुलिस आरो STPO मार्घेरिटा IPS संभमि मिश्रानि दैदेननायाव 6 सिख रेजिमेन्टजों मोनसे जथाय अपारेसन जागायदोंमोन। बुधबारनि मोनायाव जागायजेननाय गोख्रों नागिरनाया बृहस्पतिबारखालि फुंनि 8:30 रिंगासोआव चाकमाखौ खानायाव जोबदोंमोन। सोंनाय फिननायाव चाकमाया NSCN IM जों गावनि सोमोन्दोखौ सिमान लादोंमोन आरो खाथि-खालानि हाग्रायाव मोनसे थाखोमानाय हाथियारनि बाख्रिनि जायगाखौ फोरमायदोंमोन। बोखांनो हानाय हाथियार आरो गुलि बारुदनि गेजेराव 2 पिस्तलजों लोगोसे मेगजिन, 3 हेन्ड ग्रेनेड आरो 5.56 mm नि 19 राउन्ड, 9 mm नि 10 राउन्ड, 7.62 mm नि 10 राउन्ड आरो 22 mm नि 6 राउन्डजों लोगोसे 5.56 mm मेगजिन दंमोन। थामथि खौराङाव दङ। आधार कार्ड आपडेट। बे खामानिखौ थाबैनो बेसेन नाङाजासे खालाम। 2 साननि उनाव मासुल होनांगोन। आथिखालनि समाव गोबां गोनांथार खामानिफोर जेरै फरायसालियाव मुं थिसननाय, फरायसालिमायाव मुं थिसननाय, बेंक एकाउन्ट खुलिनाय आरो सोरखारि बिथांखिफोरनि मुलाम्फा लानायफोरनि थाखाय आधार कार्डआ गोनांथार जाबाय। भारतारि जुनिया सिनायथि बिगोमा UIDAI नि बायदिब्ला, गासैबो फोरमायथिखौ गोदानसिन खालामनो थाखाय 10 बोसोरनि उन आधार कार्डखौ आपडेट खालामनाया गोनां। जुदि नोंथाङा नोंथांनि आधार कार्डआव मुं, थं एबा जोनोम सान बायदि फोरमायथिखौ सोलायनांगौब्ला, नोंथाङा बेसेन नाङै आपडेट खालामनायनि जोबथा खाबु दं। बेसेन नाङै आधार आपडेट UIDAI नि जोबथा खालारा 14 सेप्तेम्बर 2024 सिम बेसेन नाङै आधार कार्डखौ आपडेट खालामनायनि सुबिदाखौ मोननो हादों। बेनि उनाव जुदि नोंथाङा आधार कार्डआव माबाफोर सोलायनांगौ जायो, अब्ला नोंथाङा 50 रांनिफ्राय 100 रांसिम मासुल होनांनो हागौ। बाथि खौराङाव दङ। जाग्रा थाव लाबोनायनि सायाव सोनारनायखौ खमायनो आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बराया पाल्म थावखौ चेम्पियन खालामदों।
जाजाग्रा थावनि लाबोनायखौ हादोरनि थाखाय जिंगानि मोनसे गाहाय आयदा महरै दिन्थिनानै आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बराया बुंदोंमोन दि फार्म आबादा जाग्रा थाव दैथायहरनायनि सायाव हादोरनि सोनारनायखौ बाङाइ खालामनायाव आसामखौ बाङाइ खालामनायाव गोलाव लामा लागोन। सरकारनि गुदि थांखिया फार्म थाव आबादखौ बांहोनायनि गेजेरजों जाग्रा थावआव गावखौ सोनारनो हानाय। काछार जिल्लायाव गावनि सानथामनि दावबायनायनि जोबथा सानाव बराया उधारबन बियाबाव थानाय सालगंगायाव सासे जायगानि आबादारिनि 2 हेक्टेयर हायाव पाल्म बिफांनि आबाद मावजेननानै गसंथानायनि फारसे आखाइ हमलायदोंमोन। 6थि खौराङाव दङ बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बिटिआरनि सुबुंफोरनि गोजोन आरो गाहामनि थाखाय आरज गाबदों। दिनै बेलासियाव कक्राझारनि शंकरदेव नामघराव गोथार भाद महिया नामाव गोदोनाय माखासे गोजोन बुब्लिफोरखौ बारहोनो थाखाय बोर मोन्दों। बिथाङा गासै बिटिआरनि गोजोन आरो गाहामनि थाखाय आरज गाबदों। बिथांजों लोगोसे लोगो इएम डक्टर निलुत सरगयारि आरो गोबां सिबियारिफोर दंमोन। बिथाङा बुंदों दि दिनै मोनाबिलियाव आं कक्राझार जिल्लानि शंकरदेव नामघराव गोथार भाद महियानि मुङै गोसोखांनानै माखासे गोजोन बुब्लि सम बारहोनो थाखाय बोर मोन्दों आरो बिटिआरनि सुबुंफोरनि गोजोन आरो गाहामनि थाखाय आरज गाबदों। दिनैनि मुङाव आंजों लोगोसे आंनि लोगो हानजा डक्टर निलुत सरगयारि बायदिजों लोगोसे सिबियारिफोरबो दंफायो। 7थि खौराङाव दङ अरां दख'रा एबसुआ खुंगा 4थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा जादों। अरां दख'रा एबसुआ बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव 4थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा जादों। 4थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ अरां दख'रा एबसुआ फैगौ 14 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरनि गेजेराव खुंफुंगोन। गिबि सानाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोनखौ फोरमायदों दख'रा एबसुनि आफादगिरि सोमाव दैमारिया। जोलुर बादायनाय गिबि बेखेवनाय सानाव गोबां हारिनि कालचारेल दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जादों आरो जोलुर बादायनाय आफादनि आफादगिरि मानगोनां बिटिआरनि इएम श्री निलुत सरगयारि बिथाङा बराय बिबुंथि होगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ आसुनि गाहाय नेहाथारिया बिबान एंगारदों, गोसोबायदियै थांनो खावलायदों। सासे आइजोजों लोब्बा थानाय आथोनारि आरो गोसोआरि दुखु होनायनि अजदनि गेजेराव शंकरज्योति बरुवाया दुलाराय आसाम फरायसा आफाद आसुनि गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। बृहस्पतिबाराव मोनसे ससियेल मिडिया पस्टआव बरुवाया बुंदोंमोन दि बिथांनि बिबान एंगारनाया मोनसे गावारि थिरांथा आरो बिथाङा गोसो जानानै बिबान एंगारनो सायख'दोंमोन। आंनि बिबान एंगारनाय लाइजामखौ थाबैनो मिरु आफादनो दैथायहरगोन। बे समसिम आंनि फारसे दिन्थिनाय मदद आरो हेफाजाबनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावदों होनना बरुवानि पस्टआव लिरनाय दं। दान्थे बिदान्थेया अब्ला जागायजेन्दोंमोन जेब्ला सासे आयेननि फरायसाया बरुवाखौ गोसोआरि आरो आथोनारि उत्पीड़ननि दाय होदोंमोन। 6 सेप्तेम्बर खालि भांगागड़ पुलिस थानायाव मोनसे नेमखान्थियारि गसर थिसनदोंमोन। मानोना बे जाथाया दिसपुर पुलिस थानानि आवथायाव गोग्लैयो, बेनिखायनो केसखौ बैयाव दैथायहरनाय जादोंमोन आरो 7 सेप्तेम्बर खालि बरुवाया सिगांग्रो जामिन मोननो हादोंमोन। बे समावनो पुलिसआ बरुवानि बेरेखायै धारा 376, 323, 506 आरो भारतारि साजा आयेन आइपिसिनि गुबुन सोमोन्दो गोनां राहाफोरनि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों। बे दायफोरा अजद होगिरिजों होजानाय अजदफोरनिफ्राय फैदों, जाय बरुवाखौ जुलिनि मुङाव देहायारि सोमोन्दोआव लोब्बा थानायनि दाय होदोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।